बे समाव बिटिआर नि बायजोआव रायजो जानाय एबा BKWAC खौ लानानै बे समाव UBPO नि आफादगिरि बिथां मनोरन्जन बसुमतारी बिथाङा गोबां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों आरो मैयानि सानाव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बिथां मनोरन्जन बसुमतारी बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव बिटिआर आव जाखिनि जायगाफोरखौ हाबबाय एबा जाखिनि बेवहाय बिटिआर आव गामिफोरखौ थिसननाय जाबाय आद्रा थानाय जाखिनि बे समाव दासिमबो BKWAC आव जाय हाबाखै बे हाबिखौ बे समाव BKWAC आव सोसननो थाखाय बे समाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बा हिमन्त बिश्व शर्मा बिथांनो खावलायनो थाखाय मैया बिथांखि लानाय बाथ्राखौ फोरमायथिदों बिथां मनोरन्जन बसुमतारी बिथाङा बे समाव BKWAC एबा बिटिआर ओनसोलाव जाखिनि गामिफोरखौ थिसननाय जाबाय जाखिनि बेयाव थिसन जायाखै BKWAC आव थिसन जायाखै आरो गुबुन बेराफारसेजों बे समाव बिटिआर आवबो थिसन जायाखै बे थिसन जायै गामिखौ BKWAC आव थिसननो थाखाय एबा गोनांथार आयदाखौ लानानै मैयानि सानाव सावरायनाय जादोंखौ फोरमायथिदों UBPO नि आफादगिरि मनोरन्जन बसुमतारी बिथाङा आरो बिथाङा बुंथिदों जे गोबां बेवहाय गामि आरो बियाब दानायनि बाथ्रा दङ जाय बाथ्राखौ लानानै मैया गोनांथार सावरायलायनाय हाबाफारि लादोंखौ फोरमायथिदों UBPO नि आफादगिरि बिथां मनोरन्जन बसुमतारी बिथाङा आरो थाबैनो बिसायख'थिनि थाखाय सावरायनांगौ एबा बिसायख'थि खुंनांगौनि बाथ्राखौ फोरमायथिदों बिथां UBPO नि आफादगिरि मनोरन्जन बसुमतारी बिथाङा थारैनो मख'नांगोन जे बे समाव बिटिआर ओनसोलाव सानजा फारसे जाखिनि बेवहाय 60निबो गोजौआव गामि हाबसननाय जाबाय बे हाबनायखौ लानानै बे समाव UBPO नि आफादगिरि बिथां मनोरन्जन बसुमतारी बिथाङा बुंथिदों जे जाखिनि आद्रा गामि जाय थिसन जायाखै BKWAC आव थिसन जायाखै आरो बेराफारसेजों बिटिआर आवबो थिसन जायाखै बे थिसन जायै गामिफोरखौ आबुङै थिसननो थाखाय आरो मोनसे जाखिनि BKWAC नि गामिखौ थि खालामना होनाय आरो समस्ति एबा बियाब दानायनि राहाफोरखौ खालामनो थाखाय दाबि खालामदों मनोरन्जन बसुमतारी बिथाङा आरो फैबाय थानाय समाव जाखिनि BKWAC नि बिसायख'थि बे बिसायख'थिखौबो थाबैनो राहा लानो थाखाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनाव खावलायदों UBPO नि आफादगिरि बिथां मनोरन्जन बसुमतारी बिथाङा दिनै सनितपुर जिल्लानि तेजपुर नोगोरनि साखाथियाव थानाय गरामारियाव बे रंगमन्चआव सनितपुर जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव आरो जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरखौ लानानै बेयाव मोनसे रायजोआरि मेल जाना थाङो बे मेलनि गेजेरजों दिनै बे मेलाव जोंनि बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा मेनेस्वर बसुमतारीजों लोगोसे आगोलनि एक्स-MLA कमल चन्द्र बसुमतारी आरो जायगानि बर' थुनलाइ आफाद आनसलिक पर्यायनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि XNDP नि मिरुनि लेङाइ आफादगिरि गपाल राभाजों लोगोसे जिल्लानि दैदेनगिरि XNDP फरामनि आरो गुबुन गुबुन बर' वुमेन जास्टिस फरामजों लोगोसे गुबुन गुबुन माहारियारि आफादफ्रा बेयाव बाहागो लायो बाहागो लानायनि गेजेरजों बिटिआर नि बायजोनि जिबिलाक जेंनाफोर दं बेफोरखौ सुस्रांनायनि सायाव सावरायनायजों लोगोसे सनितपुर जिल्लायाव जिखिनि बिटिआर आव हाबबाय बा BTC आव हाबबाय बेनि बायजोआव थानाय बर'फोरनि राजखान्थियारि मोनथायनि थाखाय बा गावनि थामोनथाखौ गोजोर खालामनो थाखाय बर' कसारि वेलफेयाराव सोनायनि थाखाय बेयाव सावरायनाय जायो आरो जिखिनिया BTC आव हाबबाय बा बिटिआर आव हाबबाय बिनि बायजोआव थानाय बर'फोरखौ BKWAC सोनानै बिनि जौगाथायनि खामानि मावनो थाखाय रायजो राजाफ्रा खावलायनायजों लोगोसे दा थाब बावैनो आसामनि गिबि मन्थ्रिनो जयै थांनानै बिथांखौ नारसिननानै बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलाव जिथु बायजोआव थानाय बर'फोरखौ सोनो थाखाय खावलायनो थाखाय मोनसे सिद्धान्त लानाय जायो आरो बेखौ थाब बावैनो मावगोन नैबे जिथु एसेम्बलि सेसन जागोन बे एसेम्बलि सेसननि सिगांनो आसामनि गिबि मन्थ्रिखौ लोगो हमनानै बे खामानिखौ मावनो थाखाय बिथांखौ खावलायजों लोगोसे जेरै गुबुन गुबुन डिमान्डफोर थाबाय बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलनि गामि सोसननाय बेनि बियाब दानाय आरो बिसायख'थिजों लांनाय आरो जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जों फोरमायबाय थादों जिखिनिया BTC आव हाबबाय आद्रा थानाय गामिफोरखौ बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलाव सोनानै
बेनि जौगाथायनि खामानिखौ मावनांगौ आरो जों सानाखै जिहेतु बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलनि आयेन मथे एक मथे बिनि बियाबा 30था 36 कनस्टिटुवेन्सि जोङो नैबे सनितपुर आरो बिश्वनाथनि बिटिआरनि बायजोआव थालांनाय बर'फोरखौ सोनो थाखायनो बिनि बियाबखौ बारायनो थाखाय जों गिबि मन्थ्रिजों थांनाय 6 जुनाव रायज्लायदोंमोन आरो गिबि मन्थ्रिया बेखौ आयेनखौ एमेन्डमेन्ट खालामनानै बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलनि जिथु समष्टि बेखौ 40था खालामनो नागिरदों गतिके जों हास्थायदों जे जिखिनिया बिटिआरआव हाबथारला बेखिनिखौ थाबैनो जोंनि बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलाव सोनानै बेयाव जारि जानाय बर'फोरनि जौगाथायनि खामानिखौ मावनांगौ होननानै जों सोरखारनिसिम दाबि दैखांदों।